कलकातायाव दोनखारलांगोन जुलि जाहैगोन ना थाम होननानै बिथाङा नेहोयै नेहोयै दिनै बिथाङा खैसाराव गोलैबाय नङा होमबा रायजो राजाया नालाय बेसेबां नेनो नङा होमबा रं नाम्बारफ्राखौ अयथासार दं नङा होमबा उफाय गैया दाद्रि हरलायबाय धेमाजियाव सिख्ला मोजां मोजां नुहैनानै आंखौ बावबाय नामा होननानै दा बिथां आदा गेरेमा बुंहरदों मबाइल फननि गेजेरजों 13 बोसोर जाबायमोननो रायजोफोर आंहाथ' दासिमबो गैया सासे लानो सानदोंमोन नाथाय बेबो साख्रियाव लादों ब्लक थांदों बिजनियाव दा बेखायनो बिजनिनि मानसिफोर नुबा एसे रागा जोंनो ओंखारो बिग्राय ब्रह्म साराबो बिजनिनिमोन नाथाय बिथां क'क्राझाराव थानायखौ नुबाय नङाबा दोखो दोखो रायहरनो सानदोंमोन आं नैबे दा आं रोजाबनो लानाय मेथाइखौ मेन्देला ब्रह्मआ लिरदों आं लिरनाय मेथाइखौ जुदि नोङो जागायनाय समाव रोजाबाबा नोङो आंखौ बिमाय महरैबो रायदावनो नाङा फोरोंगिरि महरैबो रायदावनो नाङा होननानै बुंदों बिथाङा दा नोंथांमोनाबो गोबाङानो मबाइल खेबदों बिथाङाथ' दा ज' नङा होमबा खोनासंदो दा रोजाबनि गोरोन्थि जायोबा निमाबिबाय नोंथांमोना गोबां खस्थ' खालामनानै आदा गेरेमनि जुलिखौ खुंफुंनानै होबाय नङा होमबा माबोरै बरायबावगोन आंनि सनाथि बारखौ माबोरै बरायबावगोन आंनि आंगोखौ जागोन ना जाथारगोन मोजां नुदोंना मोनाखै माबादि मोनदों सुरा गोसोआव मा सोंदों नोंजों आंजों सांगुलेनाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेनाव बेरायहैनाय